खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों गुवाहाटीआव 22थि नर्थ इस्ट बुक फेयारनि बेखेवनाय। बिटिएडि आर्मी फुटबल लीग 2019 आरो 20 आ जागायबाय। भारत आरो आमेरिका गंनै हादरनि रांखान्थि बिफाननि मन्थ्रिनि गोरोबथाय। 13थि आईएसएल गेलेनायनि फिथाइ। भारतनि मुंदांखा कमेडियान कपिल शर्मानि अरुणाचल प्रदेशसिम दावबायनाय। इन्डियान वुमेन आरो वेस्ट इंडिज वुमेननि वान डेनि फिथाइ। दानिया फैदो आबुं रादाबाव। खुलुमबाय, आं रैरुप नार्जारी। 1 नभेम्बर गुवाहाटी सानमारिनि एईआई फोथाराव भारतनि लेङाइ हादरगिरि एम भेंकाया नायडू, आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखी आरो आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सोनोवाल बिथांमोना 22थि नर्थ इस्ट बुक फेयारनि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोनना लेङाइ हादरगिरिया जोबोर गोजोननाय मोन्दों आरो सुलु मोन्दों दि बे बिजाब बाख्रियाव गासैबो सरकारजों गनायजानायनि बिमानि रावनि बिजाबखौ मोननाय जागोन। 30 अक्ट'बरनिफ्राय बिटिएडि आर्मी फुटबल लीगआ 2019 आरो 20 खौ कुसुगावनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै जागायबाय। बे गेलेनायखौ बेखेवनाय समाव बर'नि मोसानाय आरो गुबुन गुबुन हारिनि मोसानायजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। गिबि बेखेवनाय हाबाफारि महरै क'क्राझार टाइगार आरो गसाइगाव लायननि गेजेराव गेलेनाय जायो। बे गेलेनाया समान समाननि गेजेराव जोबनानै थांदों। बे गेलेनायनि गेजेरजों बिटिएडि ओनसोलनि गेलेगिरिफोरखौ जौगाहोनायनि थाखाय थि खालामनाय जायो। बे गेलेनायनि फाइनाल मेचखौ नभेम्बरनि 25 खालारखालि क'क्राझाराव गेलेनाय जागोन। गसाइगावनिफ्राय रादाबगिरि दानसोरां बसुमतारी। 1 नभेम्बर गोदान दिल्लीआव भारतनि रांखान्थि बिफाननि मन्थ्रि निर्मला सीतारामन आरो आमेरिकानि रां जमायथायनि गाहाय नेहाथारि स्टीभेन मुचिनजों भारतनि रांखान्थि बिफानखौ माबायदि गोजौ एबा फोजौनो हागोन बेखौ गोबां सावरायलायना भारतनि रांखान्थि हारखौ 5 बोसोरनि गेजेराव 5 ट्रिलियन आरजिनायनि हार खालामनो मिजिंथिदों। बेबायदि थांखि आरो नोजोरखौ लाना इन्ड' इउएसएनि रांखान्थि गोरोबथा खालामनाय जायो। 1 नभेम्बरनि मोनाबिलियाव जानाय 13थि इन्डियान सुपार लीग गेलेनाया नर्थ इस्ट इउनाइटेडनि हेंथायै गवाया गेलेनाय जादोंमोन। गाहाय बे गेलेनायाव नर्थ इस्ट इउनाइटेडआ 2 गल आरो गवाया 2 गल सोलायना समान समान जायो। बावैसो सिगां अरुणाचल हादरसानि टावां फेस्टिभेलाव भारतनि कमेडियान आरो कपिल शर्मा श'नि गाहाय दैदेनगिरि एबा फावगिरि आरो बलिउडनि फावगिरि कपिल शर्मा बिथाङा दावबायफैदों एबा फेस्टिभेलाव फैदों। गाहाय बिथांजों लोगोसे गावनि श'नि फावगिरि बिथांमोनाबो फैफादोंमोन। बे फेस्टिभेलाव अरुणाचल हादरसानि गिबि मन्थ्रि पेमा खांडू बिथाङाबो नुजाहैदोंमोन। एन्टिगुआयाव जानाय इन्डियान वुमेन आरो वेस्ट इंडिज वुमेननि गेजेराव जानाय वान डे खेलाव वेस्ट इंडिज वुमेनआ 1 रानाव देरहासार जायो। गाहायै इन्डियान वुमेनआ अल आउट जाना 224 रान खालामो, नाथाय वेस्ट इंडिज वुमेनआ 7 उइकेट जाना 225 रान खालामनो हायो। बे खेलाव मोजांसिन गेलेनाय बान्थाखौ मोनो वेस्ट इंडिजनिफ्राय दैदेनगिरि टाइलरआ 95 रान खालामना। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।